हेलौ लोगोफोर जोंहा दिनै मोनसे भिडिअ फिसा लानानै फैलायबाय बेखौनो नायसाबदो जेरावबोथ' थांनो रोङा जोङो मा ओंख्रि जानो नागिरदों दिनै लाव बिजौ खादों माने बैसागुथ' जानोसै ना नै साननैसोल'सैसो ओमफ्राय बैसागुनि उनावथ' लावखौ जाया नालाय ओंखायनो एडभान्स माने जानानै लाखानो होननानै लाव बिजौ खादों आरो दा लोगो नोंथांमोनहा नायदो जोंनि लाव बिजौ खानाय संनायखौ माबायदि आरो लोगोसेयैनो आंनि भिडिअखौ माने जोबजासे मोजाङै नायलांदो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै सापर्ट खालामनानै होलायदो नायलांदो बिदिबा लोगोफोर अखा हाना होनानैनो मोजां जाथारबाय मैथा बांगाला ओरै लामा सेराव गायनाय आरो न'नि थांसै नामा थ' न'आव हाबसै न'थिंजाय खानोसै नों मेथाइ जाखांबाय नानि मेथाइ जाखांबाय मेथाइ जाखांबाय नों जानो बुंबाय जाजोब्बाय आइसो नै माबायदि खालामदों जानो Nani nanay. लाव बिजौ आलु एसे होबाय आरो एसे गोथाव जानायनि ओमफ्राय नैबे टमेट'खौ बाथोन बानायनोसै नै सानि एम्फौ नालाय आरो खनसेबाव सा जानबावबाय सा लोङाबानो थानो हाया सानसुनि सा